गाइसनि जों दायो हाबहैसैलाय आरोना भुटानाव बेरायनो मोनैया बिराद गोबाव जाबाय नालाय गेस बारलायलायबावबायसो माबा दुर्गा फुजा जादों आरोना गाइसनि जों दायो हाबहैसैलाय आरोना भुटानाव बेरायनो मोनैया बिराद गोबाव जाबाय नालाय गेस बारलायलायबावबायसो गाइसनि नोंथांमोना नायलांबाय थादोलाय ओरै सिदा थांबाथाय अरुणाचल आरोना नैथिं भुटाना ओमफ्राय लेट्स गो Indian gate, Indian Bhutan border gate. Entry खालामनांगौ दा थांबायदो नोङो आरसि नांगोन दा स' नै मोनफैलायबाय हाबनोथ' थ'दो स' गाइसनि जों दायो हाबसै आरोना नैबे गेट Finally, Bhutan. Oh yeah. मोजां थाखानांगौरा बिदिनो थाब सोग्राने स' गाइस जों एन्ट्रि खालामनो हासै आरोना डाइरेक्ट हाबनो मोनबाय दायो आरो भुटान गेटआवथ' एन्ट्रि खालामखानांगोनखा बे जाबाय भुटान गेट बेनिफ्राय गारिबोथ' सोनो मोनखाया ओइयाव साइडआव दोनदो ओइ सायाव दोन ओइयावथ' So guys, नैबे आरोना भुटान गेट नै जों दायो हाबजेनसैलाय आरोना माबे जाबाय एन्ट्रिखौ थ' हाबजिदो खालु ओ देख लिया होगा ठीक है थैंक यू स' गाइस नै फाइनालि भुटान ओरैजाय माबा आरोना ओरैजाय थांबाथाय इन्डिया मोनसिगोनलाय नै भुटानाव हाबलायबाय गोगोमनो ने खै बोसोर उनाव खालु 2 years back उनाव भुटान दिनै स' नै जों दायो भुटानाव हाबफैलायबाय आरोना बरियानो बिराद खालि बियो पुलिसनि होनदां बिसोर थाग्रा पुलिसफोर थाग्रा उन्दैथारलै सिख्लाफोरल' दंबावो ओमफ्राय बांसिनानो सिख्लाफोर आरोना पुलिसफोरा स' नै जों दायो दावखोलांगासिनो बिराद खालि आरोना मानसिफोर बारा गैया एन्ट्रि खालामनांगौ आरोना नङाबा हाबनो मोना बेलेग पास लालायबाय खालु पासआ मोजांना देलाय मा दं फरायनायालाय आया नै बे आरोना पास हाबनायनि नाम थानांगौथ'लै नाम थाबा जायो ने मोजांनो दसे बेरायनोसै आरोना खालिलै रावबो बारा गैया मानसिफोर स' नै भुटाननि भिउ ओइ भुटाननि सिख्लाफोर आरोना बिसोरो ओरै फैलै ओरै बेरायलांगोरनि भुटाननि सिख्लाफोर आरोना बिसोरो मिथिखादों बेफोर दंफां देराखैमोन माथो दा देरजोब्बायबाला 2 बोसोरनि उनाव दिनै भुटान नुदों नालाय बेखायनो मेंलायोलै बाला दायो दखान आन्दायलायबाय आरोना जों सिगां फैबाय थाग्राखौ बबे मोनसेमोनथाय होद बेनो फार्स्टनानो औ फैदो बे फार्स्टनियानो
सिलाफ्रा बेनो जों दायो थांफिनसै आरोना दसे बेरायखांबाय ओरै थांजोबासै गासिनो फाइनालि जों थांफिनसैलाय आरोना गोजौआव दावखोजोबासै मेंबायबो ना बुहुद गोबावनि उनाव हाजो मानखोनायनि खोथा थांदिनोसैलाय दसे ओरैनो ओइथिंजाय बेरायहैसैलाय आरोना जोंनिथिं भैराबकुन्दायाव हाबनो मोननानै मोजां मोनलायदों आरोना गोसोखौ दिनै फार्स्ट टाइम हाबनाय नालाय 2 बोसोरनि उनाव स' गाइस नै बेनोमोन आरोना बासनिया बेखौ होनानै भटार आइ कार्डखौ लांफिननांगौ बेयाव फैबाथाय माबा भटार कार्ड अरिजिनेल नांगौ आरोना नोंथांमोना फैफिनोबा फैयोबा माबा लाबोबानो जाबाय भटार कार्ड अरिजिनेल बे जोंनि ओरै भुटाना जाहैबाय बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट साइडनि आरोना नोंथांमोना फैयोबा भटार कार्ड अरिजिनेल लाबोफाखा नङाबा हाबनो मोननाय नङा आरो मानसि खारोना बेखौ एक्सचेन्ज खालामलांफिननानै भटार कार्डखौ लांफिननांगौ नालाय मानसि दं बिरादनो फाइनालि 10 मिनिटसनि उनाव भटार कार्डखौ मोनफिनबाय आरोना देनजार मानसिखा हाबफैनाया आरोना कार्ड चेन्ज खालामनाय एक्सचेन्ज खालामनायाव स' गाइस जों दायो थांसैलाय बेलेगाव आरोना बैयाव भैरबकुन्दायाव दसे दैयाव दुगैसैलाय टाइम पासनो फैनायनि फैनाय आरोना गेटआ हाबनो मोननाय नङा माथो बिदिबा थ' गाइस नै थांफिनसै आरोना दायो दसे बेरायलायबायना Now welcome to India. Benar, nah entry kita. Guys nih, dari duगैनोसैलाय आरोना बरियानो दैयाबो स्राय स्राय भैरबकुन्दनि दैयाव बाय गैया दुगैयाबानो ओइ जेबो जाया नांबाबो जेबो जाया